खोथाया नैबेनो सिबिएनआ बिपिएफआव थायो इउपिपिएलआव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा। दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ' लांनानै जयनिं खालामहैनो हाया। कख्लाबारिनिफ्राय क'क्राझारसिम मानसिखौ जरदबस्थ' गारियाव थिखांनानै लांनो हायो नामा? दा बेनो बिथांमोनहा जिखिनि बुंदों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मा बुंनो नागिरदों बेखौ बुजिखादों। दिनै सिबिएन बर' बिथाङा गावखौ बोरै बोरै हमनानै लायफिनखो गावसो मिथिगोन। हमनानै लायफिनदोंखौ जोङो मिथिदों, गाव बहाबा दंमोन। हमना लायफिननानै सिबिएनखौसो जरदबस्थ' दिनैनि दिनावहाय खोथा बुंनो होदों। दा सोगोमसार बर' एबा सिबिएन बर' बिथाङा बिपिएफआव थानाय इउपिपिएलआव थानाय बिनि जेबो फाराग गैया बा जेबो फारागथि जाया। खारन 2020 मायथाइयावबो सिबिएन बर'आ बिपिएफआवनो दंमोन। बे 2020आवबो जोङो कख्लाबारि समस्थियाव देरहादों। 2021 मायथाइ बिधान सभानि जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो सिबिएनआ बिपिएफआव दंमोन। बेवहायबो जों कख्लाबारि समस्ति हिसाबै इउपिपिएलआ गोबांथार भटआव देरहानो हादों। बेबायदिनो 2022 मायथाइ जिथु कख्लाबारि बाइ इलेक्सन बे समावबो सिबिएनआ बिपिएफआवनो दंमोन। आरो बे 2022 मायथाइयावबो जोङो इउपिपिएल हिसाबै कख्लाबारियाव गोबांथार भट लानानै देरहादों। बेबायदिनो 2024 मायथाइ एबा थांनाय जिथु पार्लियामेन्टारि इलेक्सन बे टाइमावबो सिबिएनआ बिपिएफआवनो दंमोन। अब्लाबो जोङो कख्लाबारिनिफ्राय इउपिपिएल हिसाबै गोबांथार भट लानानै बिपिएफखौ फेजेननो हादों। दा बेनि ओंथियानो जाबाय जे सिबिएनआ बिपिएफआव थायो इउपिपिएलआव थायो बिनिफ्राय जेबो फारागथि गैया, बियो जेबो फेक्टर नङा। दा बुंनांगौ खोथाया नैबेसो, बिथाङा बुंदों जे प्रमद बर' सारनि खाथियावहाय माखासे खामानिनि खोथा लानानै बिलनि खोथा लानानै रायलायनो थांदोंमोन। बेवहायनो बिथांमोना जरदबस्तियै जइन होदों आरो बायदिसिना खोथा बुंहोदों होननानै। दा खोथाखौ खोनानानै सिबिएननि जानानै एक्सुवेलि आङो लाजिनोसो ओंखारदों। दा जियानो जा प्रमद बर' सारा बिटिआरनि सासे सिएम हिसाबै बिथांनि खाथियाव थिखादारफ्रा थाङो, थिखानि खोथा लाना बिलनि खोथा लानानै रायजो राजाफ्रा थाङो, माखासे ओनसोलनि समस्याफोरखौ लानानै। सिबिएनआल' नङा, हाजार हाजार बेबायदिनो सानफ्रामबो गोबां मानसिफ्रा सिएम सारनि खाथियाव थाङो। दा सिएम सारनि खाथियाव थांदों होननानै बैफोर मानसिफोरखौ सोरखौबा जरदबस्थ'यै जइन होदोंमोन नामा? दा खुनु दिनथ' बेफोरबायदि जाफेराखै। दा आं बेखौनो बुंगोन, दा सिबिएन बिथांखौबो जरदबस्तियै रावबो जइन होनो हाया, जरदबस्तियै रावबो खोथा बुंहोनो हाया। दा बिथाङा मा गोसो जानानै थांदोंमोन आरो मा गोसो जानानै फैफिनखो बे बिथांनि पार्सनेल बाथ्रा। थेवबाबो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जे थांनाय 2020 मायथाइनिफ्राय कख्लाबारियाव इउपिपिएलआ देरहानायजों लोगोसेनो इउपिपिएलआ सरकार दानायनि उनावहाय कख्लाबारिनि जितु पार्टी बिपिएफ पार्टीनि जितु थासारि बेयो जोबोद गाज्रि जानानै दङ। बेवहाय पार्टीनि एक्टिभिटिस लाखिनांगौनि थाखाय थाखा फैसा खरस खालामग्रा जायफोर सिगां रायजोनि बिजाथिमोन बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव दङ हिसाबै गावसोर बुंनाय बाथ्रा जे कख्लाबारि ब्लक बिपिएफनि दैदेनगिरिफोरा माखासे लोगो दं हिसाबै बिथांमोनानो बुंनाय बाथ्रा जे पार्टी एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय सिबिएन बर' बिथांखौ मेनेज खालामनो होदों एबा थाखा फैसा खरस खालामनो होबोबाय थादों गोलाव समनिफ्राय होननानै मिथिदों। आरो बिनि बिनिमयाव 2025 सनाव बिथांनो केन्डिडेट होगोन होननानै बुंबोबाय थादों होननानै बेखौ मिथिनाय जादों। बेबायदिनो थांनाय 2024 मायथाइनि जितु पार्लियामेन्टारि इलेक्सन बेवहायबो सिबिएन बर' बिथाङा 15-20 लाखसो थाखा गारदों होननानै मिथिदों। आरो बिनि उनावहाय 4 खालार खालि जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो बिपिएफनि देरहानाया जिहेतु बिपिएफनि थाखाय कनफार्ममोन 100% हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो 4 खालार खालि रेडि जानानै दंमोन होननानै खोनादों मिथिदों। दा जोबथारनायाव जिहेतु बिपिएफआ जेनबाय गोबां थाखा खरसबो जाबाय। दा बिथाङाबा मा गोनो गोथो सानदोंमोन बे हिसाबैसो बिथांखौ जइन जाहैदोंमोन होननानै जोङो खोनादों। आरो गुबै बाथ्राया जाबाय मा
सिबेना सोर नामजों मानसिजोंथ' आङो मोनथिफेरानोमोन दाखालि इउपिपिएलआव जइन जाबाय होननायावसो निउसाव नायनानै नुबाय मानसिखौ जे बिथांखौनो जे सिबेन होननानै बुङो ओइदिनखालिसो मोनथिदों दा जियानो जा खोथाया नैबेनो सिबेना बिपिएफआव थायो इउपिपिएलआव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा अबयसे बिपिएफआ जिहेतु आं दहाय बुंनाय बायदिनो पार्टि एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय थाखा फैसा बाहायग्रा मानसि गैया हिसाबै बिथांखौ बाहायबोबाय थादों आरो बिनि बिनिमयाव बेनो 2025 मायथाइयाव केन्डिडेट होगोन होननानै बुंदोंमोन दा गुबै खोथाया जाबाय मा आं नैबे खोथाखौ साननानै मोनदों 2025 मायथाइयाव बिपिएफनि थासारिया जुदि मोजां जायोब्ला बे कुनु दिनावबो टिकेट मोना सिबेन बर'आ बिथाङा गावनो लिरनानै लाथों जुदि थासारिया गाज्रि थाबाय थायोब्ला दा थानाय बायदिनो केन्डिडेटआ बेनो जागोन आरो थासारिया बेबायदिनो थाबाय थागोन ओंखायनो जानोबो हागौ सिबेना केन्डिडेट बे गिदिर बाथ्रा नङा बेखिनियानो लकेल एमपिएलएआबो नारा नाथा लांनानै बिथांखौ सैदों होननानैबो बुंदों कक्लाबारि ब्लक बिपिएफनि आफादगिरि बिथाङा दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ' लांनानै जयनिं खालामहैनो हाया कक्लाबारिनिफ्राय क'क्राझारसिम मानसिखौ जरदबस्थ' गारियाव थिखांनानै लांनो हायो नामा दा बेनो बिथांमोनहा जिखिनि बुंदों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मा बुंनो नागिरदों बेखौ बुजिखादों दिनै सिबेन बर' बिथाङा गावखौ बोरै बोरै हमनानै लायफिनखो गावसो मिथिगोन हमनानै लायफिनदोंखौ जोङो मिथिदों गाव बहाबा दंमोन हमना लायफिननानै सिबेनखौसो जरदबस्थ' दिनैनि दिनावहाय खोथा बुंनो होदों दा बिथांनि खोथा बुंनायनिफ्राय नैबेखौ फोरमायनानै लानाय बायदि जाहैदों सिबेन बिथाङा जे गावनि मोनसे आदुवाथिखौ बियो दिन्थिनाय जादों जे बिथांमोना जा बुंनो होदों आं बेखौसो बुंदोंमोन होननानै बुंदों बिथाङा आरो ओरैथोरै खामानियाव थांनायावनो आंखौ जरदबस्थ' थारमाने जयनिं खालामदों होननानै बुंदों बेखौथ' दिनैनि दिनावहाय सोर सुबुङा मिथिया जे माने ओरैनो बुंलाबायदों होननानै थ' गथिखे बिथाङा गावबा मा साननानै जयन जाहैदोंमोन आरो दिनैबा मानो जयन जाहैफिनखो बे गावनि बाथ्रासै दा गुबै खोथाया नैबेनोल' दहाय आं होननाय बायदि बियो बबाव थायो बेजों जोंहा जेबो फारागथि गैया आरो फारागबो जाफेराखै बिथांखौ जोङो रावबो जरदबस्थ'बो लानानै थाङाखै जरदबस्थ' जोङो बिथांखौ माने जयनिंबो खालामाखै आरो बिथांखौ जे जरदबस्थ' जयनिं खालामलायनांगौनि माबा गोनांथि दं होननानैबो जों सानाखै दा गतिके गाव उइलिंलि गोसो जानानै जिहेतु जोंनियाव जयन जाहैदों इउपिपिएलआव बेबो प्रमद बर' सारनि खाथियाव थांनानै गाव लुबैनाय बायदियै थ' जोङो वेलकाम खालामदों जोंनि पार्टियाव जायानो फैयाथों मानो सोरबा फेक्टर नंगौ फेक्टर नङा सोरबा जाम्बा सोरबा जाम्बियानो जाथों मानो जुदि जोंनि पार्टिनि आइडिअलजिखौ मोजां मोननानै जोंनियाव सोरबा जुदि जयन जायोबाथाय जों बेफोर साफ्रोमखौबो जोङो वेल खालामो दा बेबायदिनो बिथाङाबो गावनि माबा मोनसे सार्थखौ पुरन खालामनो गोसो जानानै थांदोंमोन ना मादोंमोन मिन्थिया जायखिजाया बिथाङा जयन जानो होननानै थांदोंमोन बे हिसाबै जोङो जयनखौ होनाय जादोंमोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटी सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट और एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।